हेलौ लोगोफोर, दिनैनि बे गोदान मोनसे भिडिअ नोंथांमोनखौ फिन खनसेबाव गासैखौबो बरायहरनाय थालायबाय। लोगोफोर, दिनै आं बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोननो बड'लेण्ड एन्टारटेनमेन्ट बेनारनिफ्राय दिहुनजानाय गोदानै आबुं मोनसे फैनो गोनां अफिसियेल मिउजिक भिडिअ जाय मिउजिक भिडिअनि मुङानो जादों लनलि लनलि फिलिं। बे मिउजिक भिडिअआवनो गाहायै फावखौ खालामदों बर'नि मुंदांखा फाव खालामगिरि लोगोसे बर'नि सुंद' सावथुन फाव खालामगिरि बयजोंबो सिनायजानाय जाखांफुनाय मुंदांखा मनीषा मोसाहारि लोगोसे शंकर। मेथाइखौ रोजाबदों आलपिनस्टन लोगोसे बेबी राभा। मेथाइनि लिरिक्स आरो टिउनखौ होदों बिथां शंकर। बिथाङानो मिउजिकखौ खालामदों कपिल बर'। करियोग्राफ डाइरेक्सनखौ खालामदों बिथां राहुल बर'। डिअपि पस्ट प्रडाक्शनखौ खालामदं थाजिम रामसियारि। लोगोफोर, बे फैनो गोनां आबुं मोनसे लनलि लनलि फिलिं मुंनि आबुं मोनसे बड' अफिसियेल मिउजिक भिडिअखौ सोर सोर नायनो थाखाय गोबां एक्साइटेड जानानै दङ बयबो कमेन्ट सेक्सनाव फोरमायहरदो लोगोफोर। बे मिउजिक भिडिअनि आरो टिजार भिडिअखौ बड'लेण्ड एन्टारटेनमेन्ट चेनेलावनो रिलिज खालामनानै होखाबाय। दासिमाव जुदि नोंथांमोना बेनि टिजार भिडिअखौ नायालासिनो थादोंब्ला बड'लेण्ड एन्टारटेनमेन्ट चेनेलाव बयबो थांनानै नायहैदो आरो लोगोसे बेनि फुल मिउजिक भिडिअखौ नायनो थाखाय गाबोन नेनानै थाथ'लायदो लोगोफोर। बे मिउजिक भिडिअखौ गाबोननो थाबैनो नुनो मोनगोन लोगोफोर। नेक्स्ट आपडेटआव दङ दि एन्टारटेनमेन्ट बेनारनिफ्रायबो दिहुनजानाय गोदानै आबुं मोनसे अफिसियेल मिउजिक भिडिअ। बे मिउजिक भिडिअनि मुङानो जादों बेरायफै आं दिहिर बिलोआव। बे बेरायफै आं दिहिर बिलोआव आबुं मोनसे बड' अफिसियेल मिउजिक भिडिअआवनो गाहायै फाव खालामनायखौ नुनो मोन्दों उरखाव, राजा, सांगी, बिउटि। मेथाइखौ रोजाबदों देबनारायण ब्रह्म। मेथाइनि लिरिक्स आरो टिउनखौ होदों उरखाव ब्रह्म। करियोग्राफखौ खालामदों रिंखां। लोगोफोर, बे मिउजिक भिडिअखौबो दाखालिनो रिलिज खालामनानै होदों। दासिमाव जुदि नोंथांमोना बे मिउजिक भिडिअखौबो सोरबाफोर नायालासिनो थादोंब्ला दि एन्टारटेनमेन्ट चेनेलाव बयबो थांनानै नायहैदो। बे मिउजिक भिडिअआ जोबोद मोजां जादों लोगोफोर। नोंथांमोना जुदि सोरबाफोर नायाखैब्ला बयबो नायहैदो आरो बिथांमोननि बे दि एन्टारटेनमेन्ट चेनेलखौ बयबो सापर्ट खालामहैदो। जाहाथे बे चेनेला गोदानसो, जाहाथे बे चेनेलाव गोदान गोदान बिथांमोना मिउजिक भिडिअफोर लाबोबाय थानो हायो। लोगोफोर, लोगोसे आंनि दासिमनि भिडिअ आपडेटआ बेखिनियावनो। भिडिअखौ नायनानै जुदि मोजां मोनदोंब्ला लाइक खालामदो। लोगोसे चेनेलाव गोदानै फैदोंब्ला साबस्क्राइब खालामनानै खाथिनि बेल आइकनखौबो अल प्रेस खालामना लादो। जाहाथे नोंथांमोना बेफोरबायदिनो गोदान गोदान माखासे भिडिअफोरनि आपडेटखौ मोनबाय थायो।